जे मोजां साजायना दोनदों नै बर' सिख्ला बर' आइजो जिष्णु सांसारिनि बर' हटेल बर'नि दै लोगोफोरजों दा फैगासिनो दं बि हटेल एन्ड लज नै हाबलांनोसै ना थु लोगोफोरजों दा फाइनेलि फैबाय सांसारिनि बे जाहैबाय बि हटेल एन्ड लज सांसारियावनो दं जों दा हाबफैबाय नै दे नायना मा जायो मा मोन नायलांदो लोगोफोरजों दा फैबाय जालांनो Dunu hah mom जानोसै नायलांदो लोगोफोर बेसे बेसेनि जों जानोसै दा नै पर्क थालि अमा जानोसै जों दा अमा नाय बे बिफाङा ओरैबायदि समायना गायनाय बिफां गोथां बायदि नाथाय बे बिफाङा गायनाय नङा बानायनायसो नै गायनाय बायदि जि समायना नायदो समायना साजायना दोनदों लोगोफोर सांसारियाव फैबाथाय बि हटेलाव हाबफैना जाफैजागोन जोंहा बर'नि हटेल मा जानो गासैखौबो मोनखायो अमानिफ्राय लानानै साम' अमा एम्फौ माने ओरैबायदि माने गासैखौबो मा जानो बेखौनो मोनखाजोबो लोगोफोर जोंबो दा जानो फैदों बेहायनो जों लाबाय बिथिंजों नै अमानि थालिखौ लाबाय जोङो बे जाहैबाय 200 आरो गोबां दं फिस थालि भेज थालि चिकेन थालि माने मा जानो फारसेखौनिफ्राय साम' बायदिखौबो गासैखौबो मोनो बेवहाय स्नेल फ्राय स्नेल उइथ ब्लेक दाल नै बेफोरखौबो मोनजोबगोन लोगोफोर जानोबाथाय फैदो सांसारियावनो सांसारियाव ओंखारबानो हाबफैनो हागोन पर्क थालि अमानि थालिखौ अर्डार होबाय मोनफैसिगोनानो जों नेगासिनो दं दा नै बिथिं जाग्राफ्रा जागासिनो दङ नायदो नेगासिनो दं जानो थाखाय नै जोंहा मोनफैथ'वाखै ओंखामा बाबु फिसालायाबो बिफायाबो आंबो जना नेगासिनो दं ओंखामखौ बि हटेलावहा जोंहा दा सफैबाय नै ओंखामा नायदो बेदरा सफैथ'वाखै जोंहा नै ओंखामा सफैबाय बेदरा सफैथ'वाखै नायदो लोगोफोर दा नायदो जोंना सफैबाय ओंखामा जों दा जानोसै बेबो जाहैबाय अमा बिदिनो आलु भाजा लाइ भाजा नै आलु फ्राय बे जाहैबाय फान्थाव बेखौ बाथोन बिलाइ बाथोन नायदो जों दा जानोसै दे बाबा जा बाबा जानोसै दा दे अमाखौनो टेस्ट खालामग्रोनोसै अमा सबाय रङालाव दालि लोगोफोर जानानै जों दा ओंखारबोबाय नै गथ' लाबायनो ओंखारबाय बाबु